मोजां दिननो न'आव थाबा बोरै जाबाय थायोहाय सोरबा गैया ओंखारखोमालांसैहाय आं नायनो बहा थांखो गाबोननो खेबसे आलासि जानो थांना फैथारनोसै आं हा खांसुनायासो थालांलायबायहाय आंना जोंनाव खारसन आगै खारसन जोंनाव खारसन आयौ नोंलायसो नोंसालाया बोरो आयौ माथो लायनोसो गोनांमोनलाय खारसनसो फैथारबाय खारसन फैयाबा लामा नायनानै लाब गैयाहाय बाबु मायै बियो सोर नोंहामजो ए मोजाङानो न' सिङाव लाना थां दसरा आयु माइसि साफा जोंहा बिहामजोआलाय ओइ लादेन बोराय मानो मा जालायखो इदिनो जबाय थानोसै नङ बेसे टेनसन दं नोंलाय मा मिथिगौ हिनजाव गयथिया खारनायखाय हिनजाव गायथिखौबो ओंखारबाय बिहामजोखौबो ओंखारबाय आखलानो मोजां नङाबा दे जाबाय दे बुरै मोजांबासो मोजांहाय बोराय आयु नानियाबा न'आव दंना गैया मोसौ हाबखो ना बोरमा हाबखो मादै नोंसानि दुमसिया माबा खारदो हाबदोंलानो आयु मा जाखोसैलाय हामाहाय मादै बिजामादै मोननायलाय माखौलाय गाबबाय थानांगौ आंबा मैया दाख्लै बिनानावखौ लांफैनायाव ब्लड हरखादों आंना बेलेग माथो रागा जोंलाय थांसैलां हाबसि गथ'आ जायोसै बियो स्कुलफोरा माला खुलिगोन मिथिथ'आ आयै ओरैनो थाबाय थानोसै लोगोफोराबो खबर हरथाराखै र' होनबा आयै लोगोफोरखौ आं खबर लाहैनि दे बिहामजोआ हबे दिगनि सोंनांसिगोन अजा बोरायनियाबा दिगा मिलायगोन ना मिलायाखै आफि ओजों फैनाय नंगौ आयै र' मामोन आयै नों हबे दिखैजानियाय सोनाब दिखैजानि आयै सोनाब दिखैजानि माबा आफि आङो अजानाव नायदोंमोन सानजा दिगनि सोनाव माथो सोनाबनिसो मोनफैबायलाय आया इदिबा अजाफोरनि बाथ्राखौनो लायो लायाबाबो जायाहाय आजिखालि आंबा फिसालानो मेट्रिक पास जानायनि ताबिज गिदिर सोफैदो आङो बे अजाया नङामोन बेलेगसोमोन गोसोम बन दादा गिदिरसोमोनहाय आंनो फिसालाया मुस्लिम मानसिमोन आयु नंगौ नामा औ बेसेथो गिदिरमोन
Nei sese gidir bai ukhmiyaफोरा दलामग्राया नोंगो ना मायो बेसेथो गिदिरमोन दहायनो खोन्थाखांबाय आं एसेसो गिदिर होननानै अबाव दायो सोरदो दे माथा गरम दे आयै नों जिरायथ'दो दे आं जि थ'नि दे बोराय फै जोंहा हायुरि लारु बियामजो नायखांनि रं फानलायनि मानसियाबा न'आव दंना गैयाथाय माथो बोराय बुरै सानबो फैदोलाय दे जिराय लाबबायहाय जोंहा गोदान लाबबाय सासे मिथिखानायखायसो फैदो सानानिनि लोगोआनोलाय मोजाङानो जादो दे थांलाय लोगोनाय नाय लुगैथारदों आंखौ आफि नैयाव फैलायनाय मानसि फैदों नै बिहामजो माबायदि आंगौ रायै मामोन नै आलासि फैदों साहा फुदुंना लायथां नांलायला दे जेबो नांलायला जों दासो ओंखाम जाना फैदोंमोन बोखोन लाबदो नो गया जादो नांला होननायखाय साहाबो फुदुंलायासै बिहामजो सासे मोनबाय नोंहासो खामानि मावनो खारग'लायबाय बिहामजो फैनायनिफ्रायनो मायबा गन्डगोल जाबाय नङा आंना मा जानाय ख माबाहाय खान्दा अजाया सानजा दिगनि होननायानो सोनाब दिगखैजानोसो मोनफैबाय दे आब' जोंबो दंहाय बुनायाव बोराय बुरै सानैजों दे होमबा गाबोन थाब थां थिथि ओंखारलाबायदो उदो बोराय जोंबो थांसै माखौ गिदों दाउला बिसि ओंखामसो खुरनो होआंदोंमोन आं आब' थां बैलाय बिलायाव नाफाम दं दहाय फुङाव मेना गालांदों आं बेखौ जाफानि जागोन दे आब' हा गरम मोनलायबाय मोनबाय र' मादै मोनानिया मादै जाना मानो फैदों मादै नोंसानि दुमसिखौसो कलेजफोरनि माबा मोनसे बाथ्रा मिथिदों होननानै सोंनो फैदोंमोन मादै मा नांगौ मानो फैदों रावबो दुमसि गैला जोंसै खारबाय आंना फिसाजोआ मादै नों मानो बाथ्राखौ बुजिया सासेया मानो रागो बुङो मादै गेदेर उन्दै मिथिया गारा मा बाथ्रा बुजाय फैदों नोंलाय आंलाय बिदि नङा मादै गोख्रै ओंखारलां आं न'आव माब्लाबा फैनांला नोङो नों होखारलायनाङा मादै आं हारसिंनो थांखागोन ना ओंखारलां बिफायाबा आंनि फिसाजोखौ हायो I love you Sona. I love you Sona. No, Nani, I love you Sona. Yeah, boy, I love you. Hey, Nani. I love you. I love you.
बोराय थुदो र' फाल्लानि हायलुरि आब' जागोन ना जायाखै फैदो माम्बार र' थांगासिनो जाबाय बाबु आफि गोख्रै फैदो थांसै थौ आफिमोन सेखानि उनावनो गोबाव जादोंहाय फैदो मासि गोबाव पोस्टर बे फाक्किव जाखो बुथारथारनांगौ थौ थथागालिखौबो लेंहैनि I love you 1 I love you I love you 3 आं नोंखौ मोनाबा जुदुन दैयाव बाज्रुमना थैगोन आं बोखांगोन आयु सना मा जाबावगोन आयौ जोंहानि रुवाथिया बोरो फैजा अजाखौ बुनो थांनि आयौ जोंलाय बोरै बिदि जाखो आब' आं अजानि मुलिखौ नाफाम होना होफै र' आं रायलायनो र' आंबो थांनि माला लामा जाफैयो नै आंना फैदो नै थौदो फैदो माम्बार जमा फैदो गोख्रै थांसै मानजिनांगौ दिनै आंबो सिंस्रि बस'नाय गारथाय आं सिगां बुआखै ओरैनो द' आयु मासे लामाखिजालाय दावराव जाबोदो थांनांसिगोनहाय जानाय नंला आयु मासे दावराव जाबोदो ओइ लकडाउननि माबाफोर रायलायबायदों नामा नङाबा रायलायखिनदों जोंना बाहाय ना मोनजा मा जालाबायदों फै थांनोबा मिथिया नालाय र' आंबो थांनि होमबालाय थौ मासे कारुआ हासिब लालाबायदोंहाय नोंसोरलाय होमबालाय मा मिथिगौ आंखौसो बिदि होनलाबायदोंहाय नोंसोरखौनो देथारनांगौ फै बेफोरखौ बाद दोन उनाव गाबबाय था ओंहाय होथारनांगौ ओइ खोन्दा अजा आइदै होहायो बेखौ जोंखौलाय आइदै थौ सैमा हो फै नोङो दासो सालिबो लाना फै मादै आंखौ जेबो खालामनाङा थौ
masih daurah dausibra. Ini kandang jai, ini kandang jai ini. Ini pria ini. Mati jale ke bra. Mata tuh sendiri ngo. Busakan coba nama bra, dembang solo sih. Hai logoफोर bagurumba, hai logoफोर. दुखु गोनां जिउहा रावबो लोगो गैया बेखौ आंदि मिथिबाय खैफोद गोनां जिउजों रावबो साफि फैया बेखौ आंदि मिथिबाय सम गैया मानो आंनि खौरां लानो बेखौ आंदि मिथिया मा जाखो मानाव जादों जिउहा रावबो लोगो गैया ओइ र' आंदि मिथिबा थौ इयोबो खानानै फैलायदों राहो बोरो आं पें दां नानि आङो रोमै गोसोखाङै आंगो गोमा जानांनाय बै समखौ सोरगिदिं खोमसि दरसि सोरां गैया आंनि जिउआव सोरां गिदिर थागिरि गैया खाथियाव थुंगिबाय मिजिंनि लामा दोंसेया बराजों दिनै आं जुजिनांबाय दुखु गोनां जिउहा रावबो लोगो गैया बेखौ आंदि मिथिबाय खैफोद गोनां जिउजों रावबो साफि फैया बेखौ आंदि मिथिबाय Haile raisipur dohai angko nimai de bekepsin dain takai. आंगो रुपहि दैमानो साखि नोंनो आंनि जिउनि आंनि जारिमिनखौनो फोरमायना होदो गैया सैथो सहाय सुला दिनैनि बे बुहुमाव बोजबसुला नंखायनि जोंनि आखुआ बरायो सैथोखौ सोरनो बावयो Dodo bima, dodo bisa. बरायना दुखुखौ सोरनो बारानो Ang ini puja baik bisa ang bebaidi kawan maula. गोनां जिउहा रावबो लोगो